खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 जुन 2023 बारायजेबो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय साननैसो सान सिगां एबसु आफादा एक्स इन्डिबिनि थाखाय बा एक्स इन्डिबिखौ उदां खालामनो थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ बोखांना लाफिननायनि उनाव आरोबाव गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरजों लोगोसे एबसु आफादा गाबोन जानो गोनां हाबाफारिखौ बोखांना लाफिननाय जाबाय एबा दोनथ'नाय जाबाय। बर' बिजोंनि सायाव आसाम सोरखारनि गोदान थांखिनि हेंथा गाबोन 15 जुनाव सोमावसारनाय लानायखौ एबसु आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादा मैया सोरखारजों गुवाहाटियाव सावरायनायनि गेजेरजों दोनथ'फिननाय जाबाय। गिथाव बाथाव सारअन्थाइ गावदों। बे गिथाव बाथाव सारअन्थाइ गावनायजों सासे बर' सुबुङा अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि सारागुरि गामिनि थागिबि गाला बसुमतारी बिथाङा दिनै फुंनि समाव 7:30 रिंगासो समावनो दुब्लि बारियाव खान मावबाय थानाय समाव हालेवबाय थानाय समावनो सारअन्थाइजों गावजानानै अबथिरायै जिउ गोमादों। आसाम सोरखारनि सिनियर सेक्रेटारि आइएएस अफिसार पबित्र राम काउन बिथांखौ बिटिआरनि गोदान प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार महरै थिसननाय जाबाय। दा बिथाङा गावनि बिफानखौ आजावनानै गावनि खामानिखौ मावसिगोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रा ओनसोलनि थागिरिफोरनि सायाव गावसोरनि न' साखाथिनि ड्रेनफोराव जाबोर दाखोरफोरखौ गारनानै ब्लक खालामना दोननायनि जाहोनाव गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन बिफाना बिसोरनि सायाव 1 लाख रांनि जुरिमाना फोनांदों। जिएमसि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला ड्रेनफोराव बेफोरबायदि दाखोर दालाखौ गारनानै ब्लक खालामनायनि थाखायनो सिटिफोराव गोबां दैबाना जायो आरो बेफोरबायदि जाबोर दाखोर गारनानै गाज्रि खालामनायखौ बन्द खालामनो थाखाय खावलायनाय जादों। बांग्रिं मावदों। दिनै फुंनि समावनो बांग्रिं मावदोंमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय काटरा आरो ड'डा ओनसोलाव दिनै फुंनि समावनो खनथाम बांग्रिं मावदोंमोन। गिबि बांग्रिंआ फुंबिलिनि 2:20 रिंगासो समाव 4.3 खारथायनि मावनाय जादोंमोन आरो नैथि खेबाव 7:50 रिंगासो समाव 3.5 खारथायनि बांग्रिं मावदोंमोन आरो थामथि खेबाव 8:30 रिंगासो समाव 3.3 खारथायनि बांग्रिं मावदोंमन। नाथाय बे जाथायाव रावबो जेबो जायासै आरो जेबो सिलिंखार आरो जेबो खहा जायासै होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय खेबसेनो खनथाम बांग्रिं मावनायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। तेलेंगाना रायजोनि कामारेड्डीआव सासे 3 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ माखासे सैमाफोरा अरनानै अरथार नाजादोंमोन। नाथाय गथ'आ थैथारासै। गथ'नि उदै बाहागोआव आरो खर' बाहागोआव गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय गथ'खौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो सैमाफोरनि सायाव गथ'फोरखौ सांग्रांथि फोसावनाय जादों। गथ'आ जेब्ला लामा साखाथियाव बा गावसानि न'नि लामा साखाथियाव गेलेगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।